Hello guys, welcome back to my MK YouTube channel. Good morning guys. Happy Independence Day. Happy 75 Independence Day to all guys. ओमफ्राय जोंना बोसोरफ्रोमबो माने जोंनि बे सारियालियाव माने फिरफिला बिरहोयो आरोना गाइस सेंग्राफ्रा दरथाम दरब्रै गामिनि सेंग्राफ्रा ज' जानानै ओमफ्राय देग्लायबो माने देग्लाय बोसोरावबो बेबायदिनो बिरहोगोन केन्डेल हार फार बानायगासिनो दं सेंग्राफ्रा नोंथांमोना नुगोन बक्स जानायसं खालामगासिनो दं नै बिथांमोना दाबो दामखावगोन नै एकदमबारे बक्सआबो आलासि महरै हांख्रायनानै लेंहरजाखानाय मानगोनां कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो नेहाथारि गेदेमा सार आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। नोंथांमोना आंखौ हांख्रायनानै बिरहोदों गिबियावनो बे समाव आंखौ बेखौ खाबु होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोरनिसिम रोजा रोजा गिबियावनो साबायखरखौ आं बावग्रोदों खाफाल गाज्रि होननांगोन बे समाव बिथांमोना गोबां भारतनिफ्राय बेसेन गोसा मुवाफोरखौ बिथांमोना जोंनि बे भारत हादरनिफ्राय गावसिनि हादोराव लानानै थांदोंमोन 15 आगस्टनि नामाव दा माने बाइक राइडिं खालामनो नागिरदों आरोना ससे जोङो ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना स्टार होहांबाय गाइस लाइन जानानै दं बेयाव बारा गोजान थाङा जास्ट माने एक पाक गुरायहैगोन आरोना जोंनि लांहिन एरियाखौ मणिपुर ओरै लांहिन बांला सालायगासिनो दं गाइस दाबो जोबथ'वाखै लाइन होबोगासिनो दं फाइनालि जों सफैफिनबाय गाइस गोसोखौ मोजां मोनबाय आरोना दिनै 15 आगस्टनि सफैजोब्बाय नै गासिबो ओमफ्राय गाइस आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय इन्जय खालामदों नोंथांमोनाबो 15 आगस्टनि